नै मायबा बाटारफ्लाइ दख'नानो बेफोर मबाइलाव बेलेग नुयो कालारखौनो हेल' एभरिवान खुलुमबाय नोंथांमोनखौनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो फिन खेबसे बरायनाय थालायबाय थ' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय दिनै माने जों रङिया थांनायदो दायो जों मा लाबोनाय जायो नायनोसै माने मालाय लोगोफोरा दख'ना लाबोखागोन ओमफ्राय आं मा लाबोनाय जायो नायनोसै थ' नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो आरो भिडिअ'खौ मोजां नुयोबा लाइक खालामना होदो साबस्क्राइब खालामना होदो आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदोंबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दायो भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै आङो माने ओंखारखांखाबाय आरोना बिदिनो सिम्पोल थांगोन माने आं सिम्पोलै थानोसो मोजां मोनो नालाय ओंखायनो दायो जोङो बिनिफ्राय बेट्रिजों थांसिगोन आरोना बेनिफ्राय बरमानिफ्राय बासजों थांसिगोन थ' नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दानि आं भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै थांनोसै जोङो थ' लेट्स गो थांसै नै गारि गाखोबाय बरमानिफ्राय बासाव गाखोलांसै Aku telah katakan जोंखौ लानाङा मानो Tidak gampang orang kaya misalnya masa normal ini lah. मालायनियाव थुनजानांगौ होमबासो फेमास जायो आंगिफोर मिथिथारा इसोरो आसुगुरा प्रब्लेमसै Alhamdulillah. गारियाव गाखोदो आसुगुरा आं हालालै मालाय देलायग्रा लायो जोंनि आसुगुराफ्रा मोनबाय र' गाइसमोन रङिया मोनबाय नोंहा रङियाथ' मोनबायना जोङो थाबायबाय दों र' लोगोफोर रङिया टाउनाव थाबायबाय दों र' रङिया टाउनाव ओइ गोजान ना मायो थांबाय दों र' रङियानि एसे फाननायफोरखौ नायलांदो नै लोगोफोर गस्ला गुस्ला मायबा मायबि सेन्देल सुन्देल इनो ओइ मोनसिगोन ना मोनसिया मा बुस्थु इलाय ब्लाउस दा आपेल आंगुरफोरखौ जानो गोसो जाखांबाय आं बिखिबा मा मोनहैयो ओइ बिखि मा मोनहैयोलाय फैफेराखैबो देखे देलै फैफेराखैबो दिनैसो रङिया फैबायमोन खनसे ट्रेन गाखोनो मादिखि फैफेराखैमोन आरोना मोनसिगोन ना मोनबाय माथो खनाना बिथोरियासो बिथोरियासो माथो न'खरसो जाखोना मायबा अफिस थफिस जाखोलै बिलाय नै बिल्डिंआलाय इसर मेथ्थ' गोजौ नायलांबाय थादे लोगोफोर जिखिनि हायो देखायलांबाय थानोसै नायबाय दोङो नै दाबो मोननो जाला खोमा हारसिं जानांगौ इसर दाबो मोननो जाला ना मायो खसे बोथोराबो मोजां जाथारदो ओइनो मालाय पुतलानिया गस्ला ओइ नै सेम्पुल मोजां दो पुतलायाव गानहोनायखौ माया ओइ सिखिरि दख'ना आयौ सिखिरि दख'ना ना जेरै फानसु दख'ना नामा जायो अबेखौ ayo dokona Maly होथारदो माथो ओइ अबे हाबगोन याव माथो गारि फैदो र' अबे हाबनायदो ओइ इ न'आव माथो बोरैबा गोजास' बर'फोर दंना गैया गोपैया
Tupu. Nay dukkan moनबाय नै मोनबाय र' गाइस मोनबाय र' गाइस नै या नायदोसो जायजिरि हागो जायजिरि हागो नायदोसो येस माखौ नायसोखो आया भिडिअ बानायग्रासो जागोन नाय नोंसोरो नाय नै हेथ' बान्दोल मालाय ओइ आन्दायजोब्बायलै आङो ओइ दे नोंसोरबो नायग्रा मानो एइ स' दख'ना माखायनो आन्दायजोब्बायलै आङो नै दहायनि बायदि एखे नङा इयो बिबारनि जेपेन्दाब जाफाखागोन खोमा मोजां मोनदोंना नै लोगोफोर इयो मार मोजां नुखाबाय आं खिन्थु नै ना मान्दार बिबारनि आंनो आन्दायजोब्बाय नै लोगोफोर ओमफ्राय जोंखौ लानाङा दै ओरैनो बेपारिया मा एसे साफा मद मागानदियानो ओमफ्राय गैया मा एसे मोजां नै लोगोफोर नैखौबो मार साबान दा आरोना आरो गोपैला दख'खान मालाय नै ब्लाउससो लासोबाय दे खिथि हरनाय ब्लाउसखौ ब्लाउस सिम्पोलसो लाजोब्बाय मालाय इनो बेफोरखौसो गानोनो मालाय ब्लाउससो लाजोब्बाय नै बेयो 1000निनो नै मोजां मोनदोंना लोगोफोर नै ओइ बे 1000 हे बा मोजांथार होनबायलां इनो ओइनो माथो होनदां कालारखौ ओइ नै कालार गलाबखौ मार मोजां मोनबाय आङो ओं नै बे 1000नि बे 1000निनो नै आं गाननो हानाय नङालै इखौ सिलिक मिलिकथार पिस्लाथारलै आं पिस्ला दख'ना गाननो हाया मोजां मोनदोंमोन ब्लाउस लाजोब्बाय नै मालाय ब्लाउस लाजोब्बाय नै ओइ दख'नाखौ नों लाबाय दोनै खनसेनै एसे नै मालाय लाबाय लोगोआ 1000निनो एमान ब्लाउस नै ब्लाउस कम्पानिसो औ मायो नै आरो बेलेग दखानाव हाबफैलायबाय र' अग्रं गैया इयाव अग्रं आसेना नाय इदिखौबा नांगोन नामोन बिमानो इदि मनालिसाखौसो नांगौ खोमालैनो अनामिका नै लोगोफोर नायनाय ब्लाउसआ हे शर्ट ब्लाउस कम्पानि ओरैबायदि ब्लाउसआनो गोजा ओइनो नै मायबा बाटारफ्लाइ दख'नानो नै नाय दख'ना खनसे हरनाय दख'नाखौ खनसे मोजां दोना फालिखै मानो ओरै सासिनाय नुवाखै नै मायबा बाटारफ्लाइनो दख'नाया नै दख'नानि आगरा फालिनिया नै जि मोजांलै नै दख'नाफोरा आन्दायजोब्बाय आङो खिन्थु आमदानी गुनी 10 में 2000 ये 1000 देते हैं वो 120 10 रुपये
बेखौबो साहा फानदोंमोन ना दखान माबा लोगोफोर मबाइलाव बेलेग नुयो कालारखौनो बेलेग नुखायोलै मबाइलाव लाना फैबायलै नै लोगोफोर सिखियानो जाया मानो बिबारा जि साफाना बिश्वकर्माखाय फानलायबाय आरो बबेयाव नैयाव फैबायलै नै लोगोफोर बरमा थांगोन ना माइलाय थांबाय थांगोन ना मायो